5,000 रां होनायखौ मोननानै गोजोननाय मोनदों। बे सेकखौ मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनो। गथ' गथायनि थाखायबो जेनेबा फरायनाय लेखा फरायनायफोराव सहाय जादों आरो दा। गोदोथ' बेबायदि होआखैमोन। गोदोथ' बिदिनो मुस्रि खुन्दुं बायदिसिनासो होदोंमोन। बहुत आगोलनिफ्राय जों बहुत थाबायबो थेवबो जेबो मोनफेराखैमोन आरो। मोननानै मोजां मोनदों आरो जों दा जेनेबा इयुनाव आरो मोनबावथो आरो गथ'फोरनि थाखाय इयुननि थाखाय। दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे अबिलाहि आसनि अनसाय बिथांखि बे अनसाय बिथांखिनि मोनसे आसनिनि दारा आं सुक्लाय सेरफां समस्तिनि MCLA हिसाबै 243 जन माने ओबिसिनि 43 जन आरो STनि 200 जन बेनिफिसियारिनि दिनैहाय चेक दाननाय जादों आरो जोंनि गाहाय सासे सुक्लाय सेरफाङावनो नमिनेटेड MCLA सम्पाबति डेका बिथांनि नेतृत्वआवबो 143 ना 44 जन बे समाय जोङो रानदों। कमियाव मथा मथि माने 400 जननि खाथियाव जोङो अनसाय बिथांखिनि थ्रुयै जोङो 5,000 थाखाके माने दुखिया परियालनो जों रां माने अनसुंथाइ होनो हादों। बे होनो हानाय जे गोहोखौ जोंनि बिटिआरनि प्रधान प्रमद बर' सारा बे आसनिखौ लन्च खालामदों। बिनिखायनो आङो बिटिआर चिफ प्रमद बर' सारखौ धन्यबाद होदों। दिनै जे दुखिया परियाला सुक्लाय सेरफाङावल' नङा प्रत्येक माने बिटिआरावनो अनसाय बिथांखिनि दारा माने 5,000 करि दुखिया परियाला माबा मोनसे सिमां लानानै थांना थायो। फिसा फिसा सिमां थायो दुखिया मानसिफोरनि। बे फिसा फिसा सिमांखौ रां गैयैनि थाखाय एसे रां गैयैनि थाखाय खामानिखौ मावनो हाया। 5,000 मोननायनि उनाव बिथांमोना बे दुखिया परियाला बिथांमोना बे खामानिखौ मावनो हागोन। बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों गावनि समस्थियाव एफाबां बुरजा माने 243 जन बेनिफिसियारिनो आङो अनसाय बिथांनिफ्राय 5,000 थाखा रां होनो मोननानै गावनो सासे बे सुक्लाय सेरफांनि MCLA आरो बिटिआरनि EM हिसाबै गोजोननाय आं फोरमायदों रायजो राजानो बे अनसुंथाइखौ होनो हानानै। आरो गणतन्त्र देकआव रायजोआनो राजा रायजोआनो सरकारखौ बानायो आरो रायजोनि खोथाखौ साननायानो सासे गार्जेननि सासे सरकाराव थानाय दायित्व थायो। सरकाराव जों दायित्व हिसाबै जोंनि बिटिआर प्रधान प्रमद बर' सारा बे दायित्वखौ लादों। बे बिराद गोजोननाय खोथा आरो आं बिटिआरनि गासिबो रायजो राजा जानानै सारखौ आं धन्यबाद होदों बे आसनिखौ लन्च खालामनो थाखाय। आरो बिदिनो गोबां आसनि लादों गियान सोरां आसनि जों 5,000 करि माने सोलोंथाइनि नामाव स्कलारशिपबो होनो हायो। रुप निर्मल आसनि बेबादिनो गोबां माने आसनि जि आसनिनि दारा माने फिसा फिसा माने उन्दै उन्दै गथ' माने उन्दै उन्दै दुखिया परियाला बेनिफिट मोनगोन। दा बे बेनिफिट मोननायखौ जोङो नुनानै निस्सय रायजो राजायाबो गोजोननाय फोरमायदों जोंनि सिगाङाव। दिनैबो मेलनि सिगाङावनो गोबां दुखिया गोबां माने दुखुथिया परियालफ्रा बिथांमोना जोंनि सायाव फोरमायदों आंनि सायाव बुंदों जों बे 5,000खौ मोननानै बिराद गोजोनदों। सिगां जों बेबादि रां मोनफेराखैमोन दा जों रां मोनदों मोनजेनदों आरो गोबां दंबावो बेबादिनो होबाय था होननानै जोंखौ बिथांमोना जोंखौ एडभाइस होदों। आरो बेनिखायनो आङो दिनै सुक्लाय सेरफांनि सासे MCLA जानानै आं बे रां माने खौ अनसुंथाइ होनो मोननानै आं गोजोननाय मोनदों गाव सासे प्रतिनिधि जानानै। आरो बेनि थाखायनो जोंनि बिटिआरनि प्रधान आरोबाव आरोबाव आङो बिटिआरनि प्रधान प्रमद बर' सारखौ आंनिफ्राय आरो रायजोनि जानानै साबायखर बावदों। आरोबाव बेबादिनो मोजां मोजां आसनि लानानै जाहाथे जोङो दरिद्र मानसिफोरनि जों एसे सिमांखौ जाहाथे मोजां खालामनो हायो बेखौ जोङो साननानै जों आसा खालामदों जाहाथे सारा बेबादि आरोबाव जाहाथे आसनि लाबावथों बेखौ आरो इसोरा सक्ति होदों। बेखिनिखौ बुंनानै दोनदों। गोजोन्थों। 5,000 रां होनायखौ मोननानै गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे जोङो बे BJP सरकार फैनायनिफ्राय जों सिगाङावहाय अरुणदय आसनिबो मोनाखैमोन। दायो जोंहा अरुणदय आसनिखौबो मोनथांबाय। दा बे हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो। बे रांखौ सोर होदों? बे रांखौ जोंनि बे बिटिआर एरियानि EM सार रनेन्द्र नार्जारिनि नाजानायाव जोंनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव मोननो हादों आरो। आगोलाव बेफोरबायदि मोनाखैमोन जों मोनफेराखै। दा मोननानै गोसोखौ मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों। खुलुमबाय। जोंनि सुक्लाय सेरफांनि जोंनि रनेन्द्र नार्जारि EM सारा रायजो राजा दुखियाफोरनो थाखाय सहाय होदो जाबायदि बयनोबो अननानै सोरनोबा चेक होदो सोरनोबा एसे एनै सहाय होदो। गोदोथ' बेबायदि होआखैमोन। गोदोथ' बिदिनो मुस्रि खुन्दुं बायदिसिनासो होदोंमोन। दा नाथाय रनेन्द्र नार्जारिया रायजो राजा दुखियाफोरनो बेबायदिनो सहाय होबाय आरो उनावबो सहाय होगोन होननानै होबावथो होननानै रायजो राजाखौ आं आर'ज गाबो जाहाथे रनेन्द्र सारनो
बेबायदि हेफाजाब होगोन आरो सरकारा जोंहा देरहालांगोन। बे सेकखौ मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनो। जोंहा गथ' गथायनि थाखायबो जेनेबा फरायनाय लेखा फरायनायफोराव सहाय जादों आरो दा एडमिसननि थाखाय बिजाब बायनायनि थाखाय आरो सानफ्रोमबो कलेजाव थांनायनि थाखाय जों बेखिनिखौ सहाय मोनदों जोबोद मोजां मोनदों आरो। बेखौ सोर होदों? हा बे सेकखौ सोर होदों? बे सेकखौ सोर होदों माने रनेन सारानो होदो आरो दा। आगोलाव बेफोरबायदि मोनफेरगोन? मोनफेराखैमोन जोङो बहुद आगोलनिफ्राय जों बहुद थाबायबो थेवबो जेबो मोनफेराखैमोन आरो। मोननानै मोजां मोनदों आरो जों दा जेनेबा इयुनाव आरो मोनबावथो आरो गथ'फोरनि थाखाय इयुननि थाखाय।